खुलुमबाय लोगोफोर, गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि इउट्युब चेनेलाव बरायग्रोना लानाय जाबाय। आं आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजाङै दङ आरो बे समावहाय आंबो दासान्दि मोजाङैनो दंथ'यो। दिनैहाय आं नोंथांमोननि गेजेराव मोनसे ब्रेकिं निउस होनो सानदों। बेनिखायनो नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै आं मिजिंथियो। आं आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायगोन होननानै। नाय लोगोफोर, गाबोन 7 फेब्रुआरि खालार खालि जोंनि बिटिआर गोरोबथाखौ लानानैहाय भारतनि प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदिखौहाय क'क्राझार सोहोरनि जांख्रिथाय फोथारावहाय मोनसे बरायनाय जोबोद गेदेर मोनसे सुबुंगौमा लानाय जादोंमोन। बे सुबुंगौमा लानाय खालारा 7 फेब्रुआरि खालारमोन। नाथाय बे 7 फेब्रुआरि खालारखौहाय बर' पार्टिया बन्द फोसावदोंमोन। नाथाय बे बर' पार्टिया बन्द फोसावनाया गावसोरनो बे बन्दखौ बोखांफिननानै लादों। दायो जेबो बन्द गैला, टेनसन गैला। दायो बर' पार्टिया गावनो गाव बिथांमोना फोसावनाय बन्दखौहाय दैखांफिननानै लाबाय लोगोफोर। टेनसन खालामनो जेबो सिन्था गैला। बन्द उथायनानै लाफिनबाय बिथांमोना। आंनि दिनैनि सुंद' भिडिअआ बेखिनियानोमोन। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो, बा भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना बे बन्द उथायनाय बाथ्राखौ मिथिनानै माबायदि मोनखो, अन्नानै कमेन्ट खालामनानै खोन्थाहरदो। आरो भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालामना हो, आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला चेनेलखौबो साबस्क्राइब खालामना हो। लोगोसेनो खाथिनि बेल आइकनखौबो प्रेस खालामनानै ला, जाहाथे आंनि गोदान भिडिअनि लेटेस्ट नटिफिकेसनफोरखौ नोंथांमोना थाबैनो मोननो हानाय बायदियै। दिनैनि थाखाय बेखिनियानो जासिगोन। जय बर' हारिनि जय। बाय।